खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सलसिबारि डिग्री कलेजनि गोजाम कमिउनिटिखौ सिफायनानै गोदानै कमिउनिटि दानाय जाहैबाय। CIT गायसननाय जेननायनिफ्राय मैया गिबि खेब क'क्राझाराव CIT आव कनभारसेसन हाबाफारि लानाय जादों। मोखां बिजाबाव सावरायजानाय चिरां जिल्लानि सालबारि बाथाबारि गामियाव दुखुथिया गोरिब नखराव बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि राजिब नार्जारि बिथाङा खौरां लाहैदों। आसामनि बारग' मन्थ्रि रुंसारि तरुन गगৈ बिथाङा पद्म भुषण बान्था मोननो हादों। बे बान्थाखौ फैगौ 9 नबेम्बराव भारतनि राष्ट्रपति भवनाव गथायनाय जागोन। बर' हारिनि थाखाय 34 बोसोरसिमबो बांसिन बर' हारिनि थाखाय सोमावसारबोनाय जुजिबोनाय बिटिआर सागानगिरि बारग' एनडिएफबि बारग' आफादगिरि बि सुंथाग्रा एबा धीरेन्द्र बर' बिथाङा डक्टरेट बिमुं मोननो हादों। बर' थुनलाइ आफादा गलाघाटआव हादरारि सोलोंथाइ खान्थि 2020 नि सायाव सांग्रांथि मेल खुंफुंदों एबा सांग्रांथि मेल लादों। बेंटल फरायसालिनि इंराजि आरो बर' बिफाननि MA नि मुं थिसननाया स्नि सान सोलिबोगासिनो दङ। बेंटल फरायसालिमायाव देग्लायनिफ्राय गोदानै बर' आयदाजों MA फरायनो खाबु मोनबाय। जायफोरा गिबि खेब मुं थिसनबाय बिसोरनि थाखाय मोनसे गोसो थुलुंगाखां बान्था होनाय जादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिफोरावबो बर' आयदाजों MA फरायनो खाबु मोनबाय। बे फरायसालिफोरनि फरायसाफोरनि गेजेराव जुदि बेंटल फरायसालिनिफ्राय MA आव बर' आयदाजों फरायनाय फरायसाफोरा जुदि MA आव बांसिन नम्बर लाखिनो हायोब्ला 1 लाख रां बान्था होनाय जागोन। फरायसाफोरनो बबे बेंटल फरायसालिमानि फरायसाफोरनि थाखायल' होनाय जागोन होनना बिटिआरनि EM रनजित बसुमतारिया बुंदों। सलसिबारि बेसरकारि फरायसालिआ गोदानै गावसोरनि सामलाय आफादखौ दाफुंनानै लाबाय।